लामायाबो जोबोर गाज्रि गाइस। हेलो गाइस, गिबियावनो गासैखौबो बरायहरबाय आंनि बिजय ब्लग चेनेलाव। गाइस माने दा बिराद अखा हाबाय चेनेलानो तारमाने थांफिननो हायासै। माने अखाया ओरैबायदि हादों माने दैयानो बुंजोब्बाय गाइस। नायदो गाइस, अखायानो माने ओरैबायदि हादों गारनायनि नामखौनो लायाखै गाइस। बिसोरो माने ना हमबाय दं गाइस। न'आव थांबाय दं गाइस, माने अखाया गारबाय आरोना, बिनि थाखायनो न'आव थांबाय दं दा। लामायाबो गाज्रिथार गाइस, माने थांथाव जाथावा लामा। माने गाइस आं जंगलबारि थांबाय दोङो। जोंनि जंगलबारि मुरमेलानि जंगलबारि बेयो। माने जोबोर जंगल आरो गाइस।